नैबेखौ भिडिअआ गोलावखाय मैया गोबां मानसिया लास्टाव नुहैयाखैमोन आं मा सोंदोंमोन सोरबा माबा ओरै नैबे भिडिअ आं बुंनो थांनाय नङा आंना सोंनाया नैबेसोमोन रायजो राजाफोरनाव आरो गोबांनाव खायफानाव एक्सपिरियेन्स थायो नालाय बानायग्रा बायग्रा आरो बेखौ बिसिबां थाखायाव माथो जालायखो साबि होलायनांसिगोन नामा गोदाव सोराव जालालै बे हे साबिखौ बावबोबायदां ओमफ्राय र स्टार्ट खालामनि रायजोफोर दसे र' नैबेखौ आं सोंदोंमोन नालाय खोमसि जालायबायलै भिडिअ बानायब्रबला बायग्राफोरनि खामानिबाथाय बिदिनो आं बेखौहाय मैया सोंदोंमोन लास्टआव भिडिअनि लास्टआव सोंनायखाय खायफा नायजोबैयाव नुहैयाखै जानांगौ बेसेबां दाम आं फसन जादों बिरादनो गोबाङा गोनो गोथो जानो हागौ माखौ नाथाय बै फार्निचारखौसो सोंदों आं उनाव थानाया सिगुननि दां आंनि आन्दाजाव सिगुननि फालां बक्स फालां किं साइज बायदि नुयो राजाफोर रानिफोर उन्दुग्रा बायदि बेफोरो बानायबा बेसेबांसो दाम थाङो आरो बायबा बेसेबां दाम आरो लोगोसे दरजा बेसेबां दाम थांगोन सोरहाबाफोर एक्सपिरियेन्स दंबा बायनाय बानायनायनि कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय एसे आं नैबेखौसो सोंनो नागिरदोंमोन मैयानिफ्रायनो जिखुनु जाया दायो बाय इलेक्सन फैफिनगासिनो दं बेथ' बे फैगोन थांगोन रायजो राजानि गोसोआवसो दंसै सोरखौ सापर्ट होयो मायो दा बेनि गेजेरावबो मोनसे खोथा दाख्लैनिफ्राय दावराव जाबाय थादोंमोन एसेब्लाबो बुरजाब्लाबो गोबां दावराव जानायखौ नुदों बेयावनो माखासे खोथा ओरैबो बुंनाय इउटिउबारफोरखौ धमखिनायखौ आं दिनैसो मोजां नायदों धमखि होनाय माने साबधान सांग्रां खालामनाय आरो बिनि सायाव रायजोफ्रा मा बुङो नायग्रोदो आंथ' मा बुंबावनो नायग्रोनानै ला बिनि उनावसो कमेन्ट होबानो जाबाय दोनथ'नोसै आं जायफोर इउटुबार दङ जायफोरा गावसोरखौनो समाज फोसाबग्रा बुङो बिथांमोना जेबायदि गेलेनो नागिरदोंना खबरदार स्टप खालामनांगोन नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बर' हारिखौ धंस खालामनो नागिरदों जों रावखौबो जों राय होनाय नङा ससियेल मिडियायाव आं फैनानै बुंनो गोनां बाथ्रा जादों दिनै जोंनि एनडिएफबिनि प्रब्लेम मा बे सरकारा मावदों आदामोना बुंनो हागोन ना एनडिएफबिनि केस बुंनो हागोन ना दा जोबदों होननानै हाइएस्ट केस दं जोङो दिनैसिमबो भुक्तभोगि जोंनि एनआइए नांनानै केस दं सोर मावदों बेफोरखौ इउपिपिएल मावाखै थोबसेबो प्रमद बर' मावदों मावाखै गबिन्द मावाखै नोंथांमोना मानो बुंनो हायाखै बेखौ भुक्तभोगि जानानै दं आदा नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों रोहो जोंखाङो मालाबा बेखिनि बाथ्रा बुंनायावहाय थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय फरायसा आफादनि सोद्रोमाफ्रा मा कमेन्ट हरनो गोसो हरनो हागोन लेथ्रा बुङो बुंनो हागोन जोबथा गाज्रि बुङो बुंनो हागोन आहा बुंनांगौ जेबो गैया ससियेल मिडिया नङामोनबा दिनैनि दिनाव बेखिनियाबो रावबो मोनथिनाय नङामोन रावबो मोनथियाबा दिनैहाय बियो बे गोरोन्थिखौ मावबाय थागौमोन दिपेन बर'आ